खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 जुन सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मावनो लानाय खामानियाव गोबां जेंना नुजाथिगोन, गोबां दुखु जारला सहायनांगोन। बृष राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसारनो हागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन। मिथुन राशि। जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। मोजां मोनज्लायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोखौ उरां फारां मोनगोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय खामानिया जाफुंगोन, इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन। कन्या राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा मोनगोन, नखराव धोन बांगोन, मोजां सान। तुला राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोद रंजाखांनाय मोनगोन। वृश्चिक राशि। गावनि मावफ्लांनाय गोरोन्थिनि थाखाय नोंथाङा साजा मोननांनो हागौ, दुखु दाहानि सान। धनु राशि। नोंथाङा हरखाब खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम। मकर राशि। नुफेरै गोजान जायगायाव नोंथाङा बेरायहैनो खाबु मोनगोन, रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। कुम्भ राशि। गोसोनि मिजिंआ मोगथां महर मोनगोन, इयुननि फारसे नोंथांनि साननाया गोख्रों जालांगोन। मीन राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय सिमांआ फैमाल जागोन, दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।